बोथोर सफैलायबाय खामानि दामानिथ' मावखाला लेखा फरायावबो गोसो गैला दा सिखारबाय जाखासैलाय बिसोरो गाननाय जोमनाय बिनायफ्रा गाबु खुबुनो आयै आंनो बिशाल मार्केटनि कुर्ता गस्ला नांगौ आरो सेन्देलबो नांगौ आइया आंनो गस्ला जोंग्लाबो नांगौमोन आइया नोंसोरलाय आंबो जानांगौमोन बादि गथ'फोर बिसोरो मालाय बिनाय सबाय बिमा गोनांलाय सास गैया बास गैया थाव सबाय गानथाब आंनो कुर्ता गस्ला बिनायखौ नुवाखै आं नोंसोरनो सेन्देल गोजौ गस्ला गोदान नांगौ नोंसोरनो सास गैया बास गैया सोरनि सना नोंसोरो बेबायदि सबाय बिमा लानानै सास गैया बास गैया आंनि बिनानाव जानो समायथाराखैमोन नोंसोरो सास गैया बास गैयानो सोरनि सनखोथाय हाला नोंसोरनि बिनायखौ खोनासं हाला आङो बिमा जानानै जोंनि ड्रेस बिनायखौ होनो हायाबा मानोथो खाङा जोंखौ Mata udah usia terkebal, soalnya tante kita kai, kita tahu lagi. Masa lagu gini le? Oh, memaksa deh mata tahu rasa. Hap nih yang ada bisa aja gitu terus balik. Ayo, kali aku mau usia ada dia, yang kamu aja mau usia mana? Sih, kata kamu ya ada dia. Masa anjing lo sampai muka ada cendeng, lu tahu tau. Nó khai nó thế này gọi xem lá phi lạ. Enggak, nama pra. Stop. Nama mana sih dia? Kena gue bahaya kok. Bisa bener dinai mani kau. Nggak sah seluar ya, gue. Nggak kayak anak sabsi sadar kan, gue tak kunci. Gosla बिनायखौ मोनै बोराबनायानो होखाया माथो बे मादै होखाया बियो बे थाबाबो सामफ्राम बिदिनो फुजानि ड्रेस बिबाबो होआ अफाय मालायनि सिगाङावबा डायलगा मोजांथार आंबा लंफाय दख'ना बिदोंमोन बिबाबो होआखै बैसो जायागारा लंफाय दख'ना गाननानै सेंग्राफोर लंफायो नोङो बिसोर नानि होना जावजाना मा जाखो क्लासनि न' थालायलायनानैबो सहाय खालामनाय नङा मामाखौ नायजोबथाय बेफ्रा गैया हायाखै बायनो हाथ'वाखै देनां फैसाबो जगार जाबा बायसां नङाखै फिसाफ्रा साथाम गाहाम होनोनो हाया सियार सफा सियार गस्ला पेनखौनो बायना होनो हायाखै नोङो आरो सफा सियारसो होनबावदों नोङो आं माखासेखौ फाननानै बायना लागोन आंबो फानना लागोन जागिनोसै थांसै जोंहाबो बहा थांनो नागिरखो फाग्लि बिमादै साहा फुदुंना होला दं साहा दे जिरायदो आगै आं फुदुंना लायसै मावो फुङाव मावखानोसै लाबोनहाय लोंदो हेन थावा आंसो मानसिखौ बिदि होनदों बुरि मानसि फुदुंनाय नालाय एखमबा साहाफानानो नाङा सिनियाबो नाङा जायो आं मोनसे खोथा बुंनि जों हाबा जाजोबाथ' बे न'आव रावबो थाखानो नंला आफाजोंलाय मा आसा
फैगोन ना फैया जोंना ओमफ्राय गारि जोखौसो लाना थाबाय खोमाहाय ना बे गुदिखौनो फानदोंना जोंहा र' आं जुजिदोथ' दे फाग्लिफ्रा मा मा रायज्लायदों खोनासंखुमाय आंได้खोनासंखुमान हागौได้फैबा खारदे आयौ फाग्लिफ्रा मिंले थाबायहां फाग्लिफोरखौ खिनानै बयबो गैहाय लावजि माखौ जाबोनांगौ दाना जाबाहाय जेबो थांसै जोङो दे होमबा थांदो हाथावदे आयं मोनाबायबो ओंखाम ओंख्रि संनायाबो जोंहालाय जों दा जों थांनो बिदिबालाय फाग्लिफ्राबो थांजोबखो बिसोरो होसो जानानै नानिमोन अबे थांजोबखो बिसोरो फैदो फै आं बुला फैदो ओंखाम ओंख्रिखौ संफैदो बिसोरखौ फिसाथियाना माहाय आंनो बाराखौबा बिफायाबो गोरलै गोरलै समावनो गारनानै थांबाय दा फिसाफ्राबो सम्पति फाननो नागिरदों आयु मा आहा गस्ला बिदिखौ मोनमाला आरो देसमा लुना मोननांगौ आरो थाव सिबाथाय बिसोर लुबैया आरो ओंखायनो हायोबा होलाय मा हाया